सेक्रेटारिखौ रेगुलार खालायफिननो थाखाय हाग्रामा सारजों आखाइ हमफ्लानानै जाहाथे बै आसाम फुटबलनि सेक्रेटारिया जाहाथे सेफ जायो, बिनि थाखायसो बिथाङा हाबदों होननानै आं खोनादों। ओंखायनो आं दहाय बिथांखौ नाम होदों जे सासे माने गादि लुबैसुला हो, सासे गादि लुबि बियो, सासे बियो सांग्रां। ओंखायनो आं जाबाय रायजोफोरा, आं रायजोफोरखौ खावलायदों, सांग्रांनिफ्राय सांग्रां जा। चिरां ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जा। ओंखायनो दिनै सांग्रां होननाय मानसिखौ, बिथाङा इउपिपिएल नि सासे मेम्बारशिपबो नंखायामोन, बिथांखौ बे टिकेट नागिरबाय थानाय गादि लबिखौ मिथिनानैसो जोङो आफादखौ बिथांखौ 6 मास 7 मासनि थाखाय जास्ट बिथांखौ मा होनो एडिसनेल जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैसो दोनथ'नाय जादोंमोन। बे समाव सानजौफुनि गाहाम हामलायथिखौ आं बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे नोंथां रिपर्टारमोन, नोंथांमोनखौबो बे समाव जोंनि लाइमोन मिरु गांखं इउपिपिएल नि जानानै नोंथांमोनखौ बयखौबो आङो बरायग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोनखौ हरखाबै लिंहरनायनि मोननैसो एजेन्डाखौ लानानै आं बाथ्रा बुंनो सानदों। जों नुदों मैया 14 चिराङाव जिहेथु काजलगावआव जिहेथु डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जिथु इउपिपि माने इउपिपिएल नि सायाव माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंथिदों बिपिएफ आव जयेन जानायनि उनाव, दा बिनि सायावसो आङो माखासे फिननाय बिथांनि सायाव आं रिप्लाय होफिननो होननानै नोंथांमोनखौ आं लिंहरनाय जादों। बिथाङा गोबां जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि सायाव गोबां एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों आरो जोंनि माखासे इउपिपिएल हान्जानि सायाव, जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव बिथाङा गाज्रि गाज्रि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखौ लानानैनो आं फिन जाथायखौ होफिननो सानदों। दिनै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों बयबो मिथिगौ जे दिनै थांनाय 2020नि जोंनि जि बिटिसि एकर्डजों मोनबोनाय, बिटिआर एकर्डजों मोनबोनाय जि जोंनि सरखार दङमोन, बे बिटिआर सरखाराव बिथाङानो प्रमद बर' सारनि सासे अएसडि मोन, मेन अएसडि मोन, मेजर। आरो बै समाव मानगोनां प्रमद बर'खौ लिड लानानै गासैबो खामानिफोरखौ अलराउन्डा मावग्रायानो माने डक्टर सांग्रां ब्रह्मआनोमोन। आरो बे सांग्रां ब्रह्मआ दिनै गोबां माने जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि सायाव गाज्रि गाज्रि राव बानसावनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा अएसडि जानाय समाव मा होनो गोबां बेबायदिनो मा होनदों सनमान, मान सनमानखौ मोनदोंमोन। बिथाङा प्रमद बर'जों थानानैनो, प्रमद बर'नि राइट हेन्ड जानानैनो बिथांखौ बै समाव प्रमद बर' सारा गावनि अएसडि जासेयावबो बिथांखौ आसामनि माखासे बुद्धिजिबिफोरजों रायलायनानै आसाम हन्थानि, आसाम फुटबल एस'सियेसननि बिथांखौ सेक्रेटारि हिसाबै दायथ' होदोंमोन। आरो बियो प्रमद बर'नि माने लिडारबो जादोंमोन आरो प्रमद बर' सारा बेखौ अननानै गावनि अएसडि माने हिसाबै दोननानैबो आरो बिथांखौ फुटबलाव मर्जदा होदोंमोन। जेब्ला बे फुटबलनि सेक्रेटारि जादोंमोन, बे समावनो गोबां बेबायदि फुटबल जोंनियाव जाफैदोंमोन, जायखौ जों आइएसपिएल आरो बिनि उनाव जोंनाव दुरान काप, सन्तोष ट्रफिनि गोबां माने बेहाय बिथाङा बाजेट दादोंमोन। गुथे बे बाजेटनि लेनदेन, दुर्निति खालायनाय, गासैबो मानसिफोरनिफ्राय सोरनोबा माने खामानि मावहोनानै दिनैसिमबो बिल होनो हायि खार'ना जाहैबाय बे सांग्रां। सांग्राङानो बेफोरखौ मावजोबदों। मानोना सांग्राङा बेबायदि दुर्नितिनि सासे बिफा बियो। आरो बिथाङा मा होनदों इउपिपिएल आव थानानै, प्रमद बर' सारनि अएसडि थानानै प्रमद बर' सारनि एमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बिथाङा गोबां दुर्निति खामानिफोरखौ मावदों। जों बुंबाबो बिनि सोमोन्दै फोजोबनो हाया। दा ओंखायनो जोङो थांनाय समफोराव सांग्राङा जि बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा क्रिटिसाइज खालामबोबाय थादों आरो नोंथांमोनखौ नुनो मोनो, बिथांनि नाटकफोरखौ जोङो खोन्थाबोनो आं नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों। मानोना बिथाङा राजनितियाव जोंजों खुनु लोब्बायानो गैयामोन। बिथाङा जास्ट मरेल सापर्ट हिसाबै बिथाङा जोंजों दंफायोल'मोन। जेब्ला बिथाङा अएसडि हिसाबै गोबां जोंनि पार्टियाव हाबनो नागिरबाबो बिथांखौ जोङो सोथ'नाय जायाखैमोन। उनाव बिथाङा टिकेट नागिरै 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 गोबां मानसिफोरखौ बिभाजन खालायनानै, जोंनि ब्लक, जोंनि पार्टिनि मानसिफोरखौ बिस होनानै, गोबां जोंनि गेजेरावनो गुलाय गुजाय लाबोनानै बिथांखौ मा होनदों थांनाय समफोराव माने एमपि बिनानै बिथाङा मोनैनि जाहोनाव बिथांखौ जोंनिफ्राय माने दोनथ'नो थाखाय बिथांखौ इयुथनि माने बिथांखौ माने सेन्ट्रेल इयुथनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान होथ'नाय जादोंमोन। आरो बे बिबानाव जेब्ला बिबान मोनबाय। बे समाव बिथाङा फुरा एमसिएलएनि टिकेट बियै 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 बियैनो बिथाङा मा होनदों, गोबां जोंनि गेजेराव माने बिभाजन लाबोबाय। आरो बिनि गेजेराव हय हय लास्ट बिथाङा मा होनो पार्टिनि माखासे जोङो गासैबो डिसिप्लिनारिखौ नायनानै, पार्टिनि ल, जोंनि पार्टिनि डिसिप्लिनखौ नायनानै जों बिथांनो केन्डिडेटखौ होनाय जायासै। आरो बिनि जायगायाव गुबुन सासे मानसिखौ केन्डिडेट होनायनि उनाव बिथाङा बाहाना खालामबाय जे गोबां गावनि माखासे सापर्टारफोरखौ लानानै बिथाङा नमिनेसन होनो थाखाय बिथाङा गोबां बेबायदि हाखाब थाखाब जानानै बिथाङा नमिनेसनखौ होनाय जायो निर्दलै भाबै। आरो बे नमिनेसन होनायनि उनाव बिथाङा मिथिबाय, आरो बिथाङा रोंखा राखा सासे डक्टर, सासे पिएइचडि खालायनाय बेक्ति। आरो बिथाङा बे समाव मा होनदों, बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो लाइब्रेरियान हिसाबै बिथाङा खामानि मावबाय थाखादोंमोन। बिथाङा मिथिखागौ आरो बिथाङा लखौ मिथिखागौ जे नमिनेसन गथायनाय समाव मा मा लेखानि प्रयजन दङ। आरो सोरबाया साख्रि मावबाय थानाय अबस्थायाव जे नमिनेसन होजाया, बे बाथ्राखौबो स्पस्त भाबै सांग्रां बिथाङा मिथिखागौ। नाथाय सांग्रां बिथाङा मिथिसेयावबो बिथाङा नाटक खालायदोंमोन, जोंनि मानसिफोरखौ माने नाटक खालायनानै बिथाङा नमिनेसन गथायखादोंमोन। आरो नमिनेसन गथायखांनायनि उनावसो बिथाङा मिथिबाय जे साखरिखौ माने सिगां माने भलन्टियार रिटायार होनायनि उनावसो नमिनेसन होनो हायो होननानै। नाथाय बिथाङा बे नमिनेसनखौ गावनिखौ जाफुंसारनो थाखाय बिथाङा नमिनेसन होखांनायनि सानसे ना साननैनि उनाव बिथाङा हाखु दाखु बिथाङा मा होनदों, गावनि साख्रिखौ बिथाङा भलन्टियार रिटायार हिसाबै बिथाङा मा होनदों, गथायफ्लादों। आरो बिनि उनाव बिथाङा सानसेयैनो माने बे खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एडमिनिस्ट्रेटिभ माखासे अफिसारफोरखौ लानानै बिथाङा नाम गायदों। जोंनि प्रमद बर' सारनि सायाव बे बिथाङा नाम गायदोंमोन बै समाव जे सरकारानो आंनि बे माबाखौ रेजिगनेसन माने लेटारखौ एक्सेप्ट खालायाखै, आंनि भलन्टियार रिटायारनि माबाखौ एप्लिकेसनखौ एक्सेप्ट खालायाखै होननानै बिथाङा। नाथाय बिथाङा बाहानासो खालायदोंमोन। सासे बाहाना खालायनायनि सासे नायक सांग्राङा माबायदि मानसि नोंथांमोना दिनै जोंथ' बिराद मोजां मोनदों। सांग्राङा जे दिनै बिपिएफ आव जयेन जाहैबाय, बे जोंनि थाखाय बिराद मोजांसिन। मानोना सांग्राङा जेराव थायो बे पार्टियाव दावराव दावसि जायो। सांग्राङा जेराव थायो बेहाय थाखा फैसानि लेनदेना बांसिन जायो। सांग्राङा जेराव थायो, मा होनदों, सांग्रांनि गासैबो सेल्फिसनेस आरो सांग्रांनि जिखिनि सार्थ लुबि, सांग्रांनि जि माने आखुथाय, दिनै बिपिएफनि मानसिया लासै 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 मोनगोन। मोनसे समाव बिथाङा मानगोनां बारग' जोंनि भाइस प्रेसिडेन्ट आरो बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारा हा बे बिथांखौ इउपिपिएल आव जयेन जाखांनायनि उनाव टिकेटखौ बेनो होनो नागिरनाय समाव बिथाङा खाम्फा बरगयारि सारनि एगेन्स्टआव खोथा बुंदोंमोन। नाथाय दिनै जों मैया नुबाय मोनसे स्टेजावनो जे बिथांमोना ज' थानानै हाग्रामा महिलारि सारनि आखाइ हमनानै सानैबो सार्थ लबि, सानैबो गादिनि लबि। आरो बिथांमोना बे गादिखौ लबिखौ मोननानैनो दिनै बिथांमोना निस्सय दिनै माने हाग्रामा महिलारि सारखौ दिनै डिस्टार्ब खालायनो थाखाय थांबाय। जोंहा दिनै सोरबा हाग्रामा माबा, जोंहा दिनै खाम्फा बरगयारि सार, सोरबा जोंहा डक्टर सांग्रां बसुमतारी थांनायाव इउपिपिएल आ सबसेबो फोलोमसेबो जोंहा खहा जानाय नङा। मानोना स्वयं प्लास पइन्टसो जागोन। आरो नोंथांमोना नुगोन, आफ्टार एमएलए इलेक्सननि उनाव डक्टर सांग्रां आरो खाम्फा बरगयारिखौ लानायनि फिथाइखौ जे बिपिएफ आ भुगिनांगोन, बे बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायनानै होखाबाय। आरो बेखौ जायोबा जोङो आफ्टार एमएलए इलेक्सननि उनाव जोङो मिथिगोन। दा सांग्रां होननानै बुङोब्ला जोङो सार्थलबि, सांग्रां माने मा होनदों, गादि लुबैसुला, सांग्रां माने मा होनदों, फोथाय खेबस', सांग्रां माने मा होनदों, दावराव दावसि। दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे ओंखायनो दिनै सांग्रां होननाय मानसिखौ, बिथाङा इउपिपिएल नि सासे मेम्बारशिपबो नंखायामोन। बिथांखौ बे टिकेट नागिरबाय थानाय गादि लबिखौ मिथिनानैसो जोङो आफादफोरखौ बिथांखौ 6 मास 7 मासनि थाखाय जास्ट बिथांखौ मा होनो एडिसनेल जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैसो दोनथ'नाय जादोंमोन। बिथांखौ जों पारमानेन्ट दोनथ'नाय जायाखैमोन। मानोना जोंनि रिसार्भनि समा जोंना इलेक्सननि उनावनो जाखागौमोन। दा ओंखायनो बिथाङा बेबायदि माने गादि लबि। आरो बिथाङा दिनै नोंथांमोना नुनो हागौ जे दिनै चिराङाव जे बिथाङा गावनि न'आव जे फार्म हाउस खालायहैदों, बिथाङा बै समावनो प्रमद बर' सारनि अएसडि जानानै कौटि कौटि थाखा केलेंकारि खालायनानै बिथाङा मा होनदों, माने मा होनदों, बिथाङा मा होनदों, फार्म हाउस लुहैदों, न' लुदों। बबे सोरनि फैसाजों लुदों बिथाङालाय? नों आं रायजो राजाखौ थगायनानै, नों आं रायजोनिबा फैसा लानानै बिथाङा मा होनदों, दिनै बेबायदि। बिथाङा गोबां दुर्निथि खामानि मावनानै, दुइ नम्बरि खामानि मावनानै बिथाङा मा होनदों, दिनै बिपिएफआव जइन जाहैदों। दा ओंखायनो जोंना दुइ नम्बरि मानसि थांनायनि थाखायथ' इउपिपिएल मोनसे मोजां थासारिसो जादों। मैया नोंथांमोनखौ बुंनानै आंहा माने दाख्लै जेब्ला बिथांमोना जइन जागोन होननाय खोथाखौ जों खोनादों, बिनि हराव गोबां अखा बारहुंखा फैदों क'क्राझाराव। नोंथांमोना लक्ष्य खालामदोंना खालामाखै आं मिथिया, खिन्थु आं लक्ष्य खालामबाय थादों। आं सानदों जे दिनै पार्टिफोरा थांबाय, साला गादि लुबिसुलारा थांबाय, इउपिपिएल एबार सुस्रां जासिगोन, जोङो पाप पुण्य जासिगोन आरो जोङो पुनः एबार जे जों बोखांफिननो हासिगोन इउपिपिएलखौ। बे एमएलए इलेकसनाव 15थानि गेजेराव जे जों 10थानिफ्राय 12था सिटखौ जों मोनगोन। बे जाहैबाय खाम्फा बरगयारि आरो मा होनदों सांग्रां ब्रह्मनि दारै जोङो मोननो थांसिगोन रायजोफोर। आरो बयबो रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां आरो खाम्फा बरगयारिखौ लाबोनायखाय गोबां चिरांनि मानसिफ्रा माने मोजां मोनदों, रंजादों। आरो बिथांमोनजों जायफ्रा दिनै बिपिएफआव दंमोन, बिथांमोना जोंजों कन्टेक्टआव लादों आरो बिथांमोना इउपिपिएल आव जइन जागोन। खाम्फा जेराव थागोन बिथांमोना थानाय नङा, बिपिएफआबो जेराव सांग्रां थागोन बेहाय बिपिएफआ थानाय नङा आरो बिथांमोना उल्था इउपिपिएल आव जइन जागोन। आरो नोंथांमोना बुंगोन, बे साननैसोनि गेजेराव गोबां बिपिएफनि मानसिफ्रा इउपिपिएल आव दोलै नोगोरै जइन जागोन। आरो दिनै मा होनदों नोंथांमोना बे अबस्थाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। ओंखायनो आं खावलायदों जे नोंथांमोना नैबे थासारिखौ नुबाय, ओंखायनो जोङो सांग्रांनि फेक्टरा, सांग्रांनि बाथ्राफोरा जोंनाव मोनसेबो सोलिनाय नङा। आरो सांग्रां होननानै बुङोब्ला जोंनाव लिस्टबो गैखाया। सांग्राङा सासे अफिसारसोमोन आरो सांग्रांखौ जोङो पार्टियाव अफिसार हिसाबैसो जों मर्जदा होदोंमोन, नाथाय पार्टिनि सासे नेता हिसाबै बिथांखौ जों मालाबाबो मर्जदा होआखै। आरो बिथाङा मिथिदों जे इउपिपिएल आव थायोब्ला टिकेटआ मोननाय नङा, ओंखायनो दिनै टिकेटनि लबाव बिथाङा दिनै बिपिएफ आव जइन जाहैदों। आरो आं मोनसे खोथाखौ खोनानो मोनदों, मानोना सांग्राङा फुटबलनि सेक्रेटारिखौ एक्सटेनसन खालायफिननो थाखाय, बिथाङा सेक्रेटारिखौ रेगुलार खालायफिननो थाखाय हाग्रामा सारजों आखाइ हमफ्लानानै जाहाथे बै आसाम फुटबलनि सेक्रेटारिया जाहाथे सेफ जायो, बिनि थाखायसो बिथाङा हाबदों होननानै आं खोनादों। ओंखायनो आं दहाय बिथांखौ नाम होदों जे सासे माने गादि लुबैसुला, सासे गादि लुबि बियो, सासे बियो सांग्रां। ओंखायनो आं जाबाय रायजोफोरा, आं रायजोफोरखौ खावलायदों, सांग्रांनिफ्राय सांग्रां जा, चिरां ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जा। जायनि जाहोनाव बिथाङा दाख्लै बिरदावखौ लाबोनो हायाखिसै। बिरदावा बिथांनि राइट हेन्डमोन आरो सासे जोंहा गोखा मानसि दङ, बेबो बिनि राइट हेन्डमोन। नाथाय बिथांनि आखुथायखौ नुनानै, बिथांनि माखासे केरेक्टारफोरखौ नुनानै, बिथांनि सेल्फिस केरेक्टारखौ नुनानै बै सानै व्यक्तिया, बिनि आंगो व्यक्तिफ्राबो दिनै साइड जानानै बिथाङा बेलेग हान्जायाव जइन जानायखौ जों नुनो मोनदों। दा ओंखायनो सांग्रां होननाय मानसिया खुनु फेक्टर जाया। आरो सांग्राङा प्रमद बर'नि सायाव बुंनो हानाय बेहा मोनथायानो गैया। सांग्रां ब्रह्मआ प्रमद बर'नि सायाव एक इंसि बुंनो हानाय बेहा जेबो अधिकार गैया। सांग्रांखौ अननानै दिनै मर्जदा होदोंमोन इउपिपिएल आव। दिनै बे ओएसडि जानायनि उनावसो दिनै सारा मानसिया दिनै सिनायदों। बिनि उनावसो बिथांखौ दिनै आसाम फुटबलनि सेक्रेटारि होनानै दिनै मर्जदा मोनदोंमोन। दिनै बेबायदि व्यक्तिया दिनै प्रमद बर'नि नामबो लानो समाया, प्रमद बर'नि मुंखौनो लानो समाया। दा बेबायदिनिफ्राय सांग्रां ब्रह्मआ गोजान जानांगौ आरो सांग्राङा साबधान जानाया मोजां। मानोना सांग्रां बायदि व्यक्तिया जोंनि नैबे दोलोआव हान्जायाव थाबाय थायोमोनब्ला जोंनि गेजेराव गोबां गुलाय गुजाया जागौमोन। दा ओंखायनो बे बिथाङा थांबाय, बिनि थाखाय जोङो धन्यबाद होनांगोन जे सांग्राङा जेराव थांदों, साननानै नाय जे बे हाग्रामा महिलारि सारा साननैसो उनाव मिथिगोन जे सांग्राङा जे बेसेबां दावराव दावसि खालायो, सिं सिं गोबां टिम बानायनानै पलिसि खालायनानै टिकेट बिनाय, माबा गादि बिनाय, बेखौ निस्सय हाग्रामा महिलारि सारा उनाव बुजिनो हागोन, बिथांनि टिमा बुजिनो हागोन। ओंखायनो जों माने हाग्रामा महिलारि सारखौ आं बेखौसो रिकुवेस्ट खालामनो लुगैदों, सांग्रांखौ साबधान, सांग्रांखौ नोजोर हो। खुनु नोंथाङा थांदोंब्लाबो सांग्रां बायदि मानसिनो जुदि गादि होनानै दोनोब्ला गाबोन नोंथांनि बिपिएफआ नस्थ' जागोन, बे खाथा।